Hei लोगोफोर नै दिनै जों आमथिसुवानि फुङावनो खान्थाल जानोसै नोंथांमोना नायबानो जाबाय आमथिसुवानि खान्थाल जानायखौ दे अपारेशन माथो थाखसुमबाय गोमोन मा साइज गोथां बारा मोनथ'वाखै Beda. Isi alda saisli be kanala. Jogonar bilaइजों फुगारसै आटाखौ जोगोनार बिलाइजों फुगारो आटाखौ आमथिसुवानि Ini kanal मोनजाफ्रा नोंथांमोना जागोन ना जायाखै जाखो लागाव जादरा jatuh wah so slow. Jadi sangat kamu mana? Kanal kemen jeung ha. Amtiswani advance. Kawan amtiswan nama. Korea. Ini zaker ka baja nih. Berbagi barsa nih kan. Harus boxe. Kayak gondor. Kami dah. Begor 60 rupees per kg. Bidan laki. Gothau बरिया. Dapat Semua kanal kemen जानांगौ. मैदेरनि बोलो मोनो Keremen kami jenang जाखांबाय दाना बेगरखौ खनबाय नै